प्रमद बर'आ जुदि बिपिएफआव थाङोबा आं इउपिपिएलआ आंनि थाखाय आंबो जागोन NLFB बिथांमोनाबो सागान होगोन बिथांमोनाबो सानसे समाव बावहायबो दिनै बिथांमोनाबो बाहागो लाफाहैगोन नामा खुलुमबाय गासै बर' रायजो राजा नोंथांमोन मोनसे भिडिअ लानानै फैदों बेनो जाहैबाय हारिनि थाखाय बेबायदि दावहा नांबोनानै दिनै 34 इयार्स जाय संगठना सोलिबोनानै डिसबेन्ड जाखांनायनि उनाव नोंथाङा बेयाव बाहागो लाबाय बाहागो लाखांनानै दा नोंथाङा मा मोनो आरो मा जायोब्ला साबसिन जागौमोन बेखौ नोंथाङा मा सानो आरो माबायदिब्ला साबसिन जागौमोन गोजोन गोरोबथाखौनो होननांसिगोन दा थारमाने आंनि लुबैनाया ओरैबायदिमोन जों NDFBआ अनलि सिंगेल NDFBल' सागाना होनांगौमोन आं बेखौ लुबैयो मानो होननानै बुङोबा बाहाय नांला बंसा गुबुन आफाद थादेरनानै माने दा जेरैबायदि ABSUफोर थाफादों UBPआव थाफादों गुबुन UBPआव थाफानायखौ आङो बाजायाखैमोन रासिन आङो स्पेसियेल एकदम दुखु मोननानै दं ABSUनि सायाव बिथांमोना दिनैसिमबो बेकबन होननानै लाबाय थायो हारिनि प्रति मा सानदों बिसोरो दिनै आंनिया बेखौनो लुबैदोंमोन बिथांमोना सानसे समाव एकर्ड खालामनानै फैबाय BSC एकर्ड खालामबाय बिथांमोना BTC आवबोथ' बिथांमोना दंफायो बिथांमोनाबोथ' जगदान होफादों BTC आव एकर्डआव दिनै मोनसे नङा मोननै मोनथामावबो दिनैहाय बिथांमोना बाहागो लाजोबजानो लुबैयोबा माबायदि ABSU बिलाय बेफोरलाय माबायदि फरायसा आफाद बेफोरलाय जेरावबो दा हमनानै ला नै NLFBफोर बिथांमोनाबो NLFB बिथांमोनाबो सागान होगोन बिथांमोनाबो सानसे समाव बावहायबो दिनै बिथांमोनाबो बाहागो लाफाहैगोन नामा आंहा सन्देहआ बेनो जोंनि NDFBनो सिंगेलै एकर्ड जाहैनांगौमोन आरो मोजाङै जाहैगौमोन जों आंनि दुखु मोननाया बेनोल' दिनैसिमबो जों NDFBनि लिडारफोरा होननानै बुंगोन आं NDFBनि लिडारफोराबो बर' रायजो राजाफोरनो मोनसेबो मोजां बुस्थु होनो हायाखै मा होनो हादों गोजोन गोरोबथायाव मा दं दिनै एक दफा माखासे दफानि बेलायावहाय दिनै हमनानै ला कलेजनो इन्जिनियारिं कलेज बायदिसिना फैदों बेफोर नो डाउट बेफोरो दे मोजां जादों खिन्थु बबेबा दफायाथ' नंखायथार बर' रायजो राजानि थाखाय बिराद खहासो दङ बियो दिनै गामि मिनिंलेस गामि दानख'नायफ्रा NDFBआ दिनै एथ'ग्राब दुखु खस्थ' खालामनानै भुटान हाजो बायदियावहाय नोंसोरनो दिनैहाय नोंथांमोनानो दिनैहाय साबुन थरसे लायनो थांजानायाव इण्डियान आर्मिजों इण्डियान आसाम पुलिसफोरजों मेन्टेलि टर्चार होजादों कलेजाव थांफुनाय समावहाय गथ'फ्रा दिनै कलेजाव थांफुनाय समावनो बायदिसिना रोखोम टर्चार होजादों बायदि रोखोमनो बुजादों आथिं खाखोदावनानै बुजादों होनबा दिनैहाय बेफोराव गोजोननाया गैया आरो बेफोरबायदि एकर्डआबो जानो नाङामोनबो आं बेखौ लुबैयो आंनि लुबैनाया UTC बा मा होनना बुङो UTCआ बे UTCआ जुदि जायोमोनब्ला जों बर' रायजो राजानि थाखाय माबा मोनसे एसेब्लाबो मोजां होफैदों होननानै सानगौमोन आरोखि बड'लेण्ड माने आलादा रायजो सभारेन्टिया जुदि जायाब्लाबो NDFBनि थांखिया सभारेन्टिमोन नाथाय सभारेन्टिखौ होनो हायाखै आं बेखौ मानिदों आरो फिसा आफाद नर्थ इस्टआव जेसेबां आन्डारग्राउन्डफोर दं आलफायानो होन NECआनो होन बा मणिपुरनि PLAआनो होन बेसेबांबा गिदिर आफाद बिसोरो दिनै बिसोरो मानि थाखाय नांदों सभारेन्टिनि थाखाय नांदों नाथाय बिसोरो सभारेन्टिखौ होफैनो हाथारगोन ना आंहा मोनसे दाउटआ आलफायाबो दिनैहाय साधीन न'खौ मोनबाय थादों आलफाया होफैनो हाथारगोन ना मानोथो दिनै सिजफायार लानानै मानोथो दिनैलाय केमावलाय ओरैनो दोनजाबाय थाखो इलेक्सन सफैयोबा BJPजों बाहायजालायबाय आरो नेक्स्ट इलेक्सन सफैयोबा कंग्रेसजों बाहायजालायबाय मानोथो बिदि बाहायजाबाय थादों आलफाफ्रानो दिनैसिमबो जेबो होफैनो हाया सभारेन्टिखौ लाबोनो हाया आं बेखौ रोखायै बुंगोन जाहैगोन नर्थ इस्टआव जेसेबां आन्डारग्राउन्डफोर दङ जेसेबां आफादफोर दङ बिथांमोना ज' जायागौमानि नर्थ इस्टआ मालाबाबो उदां जानाय नङा आलादा हारसाया आलादा सभारेन्टि आलादा NECN IMआ आलादा सभारेन्टि PLAआ सभारेन्टि आलादा मालाबाबो जाया खिन्थु जोंनि थांखिया सभारेन्टिमोन नाथाय सभारेन्टिखौ मोनाब्लाबो थांखिया जों बिनायावथ' गिदिरखौ बिनांगोन बिनि उनावथ' इन्डिया गभर्नमेन्टआ जुदि स्टेटआखौनो जुदि दे नोंसोरो सभारेन्टिखौ मा होनो सभारेन्टिखौ दोनथ'नानै नोंसोर UTCखौनो ला बिदि होनना बुङोमोनबा बावहायबोथ' जों बर' रायजो राजानो थाखाय माबा मोनसे जुदि थायोमोनबा पुलिस पावारफोर बेफोरबायदि थायोब्लाबोथ' दाथ' जों NDFBनि टारगेटआ मामोन पुलिस पावार ना
बेखौनोथ' लुबैदोंमोन ना बेखौ मोनबानोथ' दिनै जों बर'फोरानो दिनै बिटिआर अब्लाबो पुलिस पावारा जुदि थायोमोनबा जों बर' सेंग्रा लाइमोनफ्रा बेसेबां हाबना थानो हागौमोन होमबा जों दिनै एनडिएफबिनि थांखिया बेयावबो मिशन फेल होननानै बुंजागोन बावहाय अनलि लुबैदोंमोन आं सिंगेल एनडिएफबिल' जानांगौमोन एकर्ड जानांगौमोन खिन्थु दिनैनि दिनावहाय सिंगेल एनडिएफबियाव थाङाखै गुबुन गुबुन आफाद थाफादेरनानै बे मिस्टेकआ जाहैदों आरो जाय मानसिखौ दिनै बुङाबाबो जाया बे मानसिखौ दिनैनि बिटिआरनि सिएम बिटिआरनि सिएमआ दिनै मा खालामदों दिनैहाय एनडिएफबिनि केडारफोरखौ मा खालामदों दिनै बिसोरो जों न'खरनि बिमा बिफानो गथायना होफैबाय दायित्व जोबनायफोरबायदि खालामबाय थादों बिसोरो दिनै खिन्थु जों एनडिएफबिना बेखौनोल' आं लुबैदों गोजोन गोरोबथाखौ आं बारा गोजोननाय गैया बावहाय मानो होननानै बुङोबा जोंल' गोजोन जानानै मा जानो एनडिएफबिनि केडारफ्राल' 4 लाख मोनबाय 6,000 बेथन मान्थलि जाना गोजोननानै मा जानो बै बर' सुबुं गैयैफोरनि न'खराव जों एनडिएफबिनि केडारफ्रा ओंखाम जाहैदों दा गुबुनखौ बुंनो थाङा आंनि न'खरनि मानसियानो आंनि बिहावनि न'खरनि आंनि बिसियानो आंनि बिबोनांफोर बिथांमोनानो मोजाङै न'आव थानो मोनाखै बिथांमोनानो दिनै इण्डियान आर्मिजों बा इण्डियान पुलिसफोरजों मेन्टेलि टर्चार होजों खाथि खाला न'खरफोर दं बिथांमोनानो टर्चार होजादों बिसोरजों आं रायलायो शेयार खालामो सावरायो दिनै गोजोन गोरोबथानि बेलायावहाय एनडिएफबिनि नामावहाय जों बेसेबां मेन्टेलि टर्चार होजादों बेसेबां जों बुंजादों जों होमबा दिनै एनडिएफबिया बेफोर गोजोन गोरोबथाखौ नैबे जा दिनै 3थि एकर्ड बावहाय गोजोन गोरोबथा जों होफैनो हाबाय होनना बुंबाय थाबाबो जानाय नङा एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा जों मोनसे पिस एकर्ड होफैनो हादों होनना बुंबाय थाबाबो जानाय नङा बै बे बर' सुबुंनि बै बे जों बर' गामि ओनसोलाव रासिन जों गामि ओनसोलाव आं दुखु नाङो बर' रायजो राजाफ्रा जोंनि थाखाय बुजादों जों गावथारजादों बिथांमोननि थाखाय खिन्थु जोंनि थाखाय मेन्टेलि गोबां टर्चार मोनदों बिसोरो मोजां मोनसे स्कुलाव हाबनो मोनफेराखै बेफोरबायदि आरोखि माने पइन्टआ बेनो जोंनि आदा अफ्रि बुंनाय बादिब्ला माने एनडिएफबिया जिनाखि मुभमेन्ट खालायदोंमोन बे मुभमेन्टनि खस्थ' खालामनाय एबा बिसोरनि खाथिनायजों लुबैनायजों नैबेदि खालामफैजानाय जिनाखि बिटिआर आकर्ड एबा 3थि गोरोबथा बेजों माने बिनि जिनाखि फिथाइ थायनाय बेजों बै बिथांमोननि मुभमेन्टनि खाथिनाय बेजों मिलाया माला पइन्टआ बेनो ना आदा पइन्टआ मिलाया एखेबारे गोरोबखाथारा गोरोबा एनडिएफबिनि जि थांखिमोन एनडिएफबिनि जा पलिसिमोन बर' रायजो राजा एकदम दिनैनि बे 3थि गोरोबथा एकदम मिलाया आनखि रन्जन दैमारियाबो दिनै बुंनो गोनां जागोन मालाबा सानसे समाव बुंजागोन बिबो रन्जन दैमारियाबो बोरो रन्जन दैमारि नोङो दिनै इउटिसि लाबोनो नागिरनाय मा जाखो बे खोथाखौ बुंजागोन बियो सानसे समाव बेबो बिनि रिप्लाइखौ होनो थाखाय रेडि जाना थानायाबो मोजां आरो धीरेन बर' बिथांमोनाबो दिनैहाय रेडि जाना थानायाबो मोजां प्रमद बर'आ दिनैलाय मानोथो फिननायखौलाय होनो हाजोबा मानोथो ओरै खालामबाय थानो गोनां बेबोथ' 1 नाम्बाराव प्रमद बर'आबोथ' फिननाय होनो हायाना दिनै गावनो बेनो प्रमद बर'आनोथ' होनदोंमोन सानसे समाव जों ओरैनि निसिमा साइडआवहाय प्रमद बर'नि बाथ्राखौ बुङोब्ला रायजो राजाया गाबोमोन दिनै प्रमद बर'आ बे गाबनायनि सुबुंनि मोदैखौ फुगारना होनो हायाखै बिबो बे रोखा बुंनांगोन बिबो बिनि रिप्लाइखौ मोजाङै होनो हाया दासिमबो होनो हाया आरो हानायबो नङा बियो आरो रन्जन दैमारि सारा जोंनो माबा मोनसे होगोन आंहा दासिमबो फोथायनाय दङ आरो माबा मोनसे खालामनानै होगोन आं बेखौबो फोथायनाय दङ सानसे समाव रन्जन दैमारिया ओंखारगोन गगोन आंहा बेयो मोनसे 100% फोथायनाय दङ आरो आं रन्जन दैमारि सारजोंनो थागोन रन्जन दैमारिया जुदि आं दाबो बेखौ स्पष्ट बुंगोन रन्जन दैमारि सारा इउपिपिएलजों जुदि थाङोब्ला इउपिपिएलआ प्रमद बर'जों जुदि लोब्बा होफायोब्ला आं रन्जन दैमारिजों गैया आं फुरा प्रमद बर'जों उल्टाखा प्रमद बर'आ जुदि बिपिएफआव थाङोबा आं इउपिपिएलआ आंनि थाखाय आंबो जागोन रन्जन दैमारिया जुदि प्रमद बर'जों खिबु खारोब्ला आं बेजों गैला आं बिनि उल्था बेफोरबायदि अब्ला दिनैनि सुंद' बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना मा सानदों आदा अफ्रिनि बुंथिनाय आरो बेनि माखासे जारिमिननि सायाव नोंथांमोनहा माबा मोनसे बुंनांगौ दङब्ला एबा मिथिबावनांगौ दङब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन जोङो रिप्लाइखौ होनो नाजागोन स' बेखिनियाव आदा अफ्रिखौ जोबोद गोजोननाय थाबाय हामबायसै